खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी देहेरा बियाबनि दारागावआव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। नैजिथाम नं देहेरा बियाबनि दारागावआव इउपिपिएल दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल लानायजों लोगोसे जयनिं हाबाफारिबो खुंफुंदों। नंगौ बिटिसि बिसायख'थिया फैयै फैयै खाथिसिनाव सौफैथारबाय। बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया। बेखौ नोजोर बोनानैनो इउपिपिएल दोलोनि मोनफ्रोमबो बियाबाव फोसावदिं मेल खालामनाय आरो जयनिं हाबाफारियाबो आथिखालाव गोख्रोङै सोलिगासिनो दं। बे बिटिसि बिसायख'थियाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो देरहासार जानानै बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय गोख्रोङै नाजागासिनो दं। थिग बेबादिनो देहेरा बियाबावबो इउपिपिएल दोलोआ फोसावदिं मेल खालामनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि दिनै 23 नं देहेरा बियाबनि दारागावआव इउपिपिएल दोलोआ फोसावदिं मेल खालामनायजों लोगोसे जयनिं हाबाफारिबो लादों। बे जयनिं हाबाफारियाव गासै सा 50निबो बांसिन बिपिएफ दोलो आरो सरासनस्रा लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोनि सायख'जानाय बिजाथि भुपेन बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों। दानिया फैदो जयनिं हाबाफारि लाखांनायनि उनाव इउपिपिएलनि बिजाथि भुपेन बर'आ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। गोजोननाय बावदों दिनै मधुपुर प्राइमारिनि सिङाव थानाय दारागाव बे गामियाव जयनिं प्रग्राम मोनसे दंमोन आरो नोंथांमोना नुदों बे जयनिं प्रग्रामाव जोंनि बिपिएफनिफ्राय सा 50निख्रुइ बांसिन जोंनि इयुथफोरा बेयाव जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों आरो गिबिसिनथाराव आं बिथांमोनखौ गोजोननाय बावदों आरो जोंनि दोलोआव जों बरायनानै लादों। मानो होनब्ला देहेरा समस्तिया नोंथांमोना मिन्थिगौ थांनाय 10 बोसोर गुबुन दोलोनि आखायाव दंमोन आरो बे गुबुन दोलोनि आखायाव थानाय जेरै जिएसपिनि आखायाव दङमोन आरो बे जिएसपिनि आखायाव थानायलाय बे ओनसोलनि रायजो राजानि जि जौगाथाय बे जौगाथाया थाबथानानै थादोंमोन आरो बिथाङा गुबुन हारिनि सासे बिजाथि जानायलाय जोंनि ओनसोलनि जि रायजो राजा आइ आफाफोर दंमोन बे आइ आफाफोरनि भटखौ लानानै बिथाङा बे देहेरा समस्तिनि बिजाथि जानानै थांदोंमोनब्लाबो बिथाङा उनफारसे जोंनि जि रायजो राजाफोर दं आइ आफाफोर दं बिथांमोनखौ नायखांनानै दोनदोंमोन। बे ओनसोलनि नों हान्था मेलाफोरखौ नायोब्ला सोलोंथाइ बिथिंखौ नायोब्ला बे ओनसोलनि जि लोंनाय दैनि समस्याफोरखौ नायोब्ला नोंथाङा दुखु मोनगोन। बे ओनसोलाव जौगाथाय होनब्ला लाथिख' होननानै बुंजागोन। नाथाय बे ओनसोलनि जि रायजो राजा आइ आफाफोर बिसोर गोबां मिजिंजों दिनै 10 बोसोर जाय सासन सालायनाय जिएसपि दोलो बे जिएसपि दोलोनो जों भट होनानै बे बियाबनि बे जथायनिफ्राय बिथांखौ मा होनना बुंदों हरदोंमोन नाथाय जय खालामनानै हरदोंमोनब्लाबो बिथांमोना जोंनि जि आंखाल जोंनि बे रायजो राजानि जि लुबैनाय बेखौ फुलफिल खालामनो हायाखैमोन। जायनि थाखाय एबार बे देहेरा जथायाव आंखौ इउपिपिएल दोलोनि सासे बिजाथि महरै दैथायहरदों 2025 मायथाइनि जि बिसायख'थि आरो बेयाव रायजो राजाफ्रा आंखौ गोबां अनसायदों आरो अनसायनायनि गेजेरजों बे जिथु देहेरा बियाब बे बियाबखौ जोङो एबार जेरैखि जाया जे बारहुंखा फैयाथों मानो बे बारहुंखाखौ सौसिनानैब्लाबो जेसेबां जेना जेंगोना दंब्लाबो बे जेना जेंगोनाखौ नेवसिनानै बे ओनसोलनि रायजो राजा बे ओनसोलनि आइ आफा बे ओनसोलनि जि लाइमोनफोर दं बिथांमोननि थार मोनथायखौ होनो थाखाय आं जुजिलांगोन आरो आवगायगोन आरो आंनि दिनै जायफोरा आंजों बेयाव जइन जाफैदों जाय लाइमोनफोरा दिनै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बेयाव जइन जाफैदों बिथांमोनाबो आंजों लोगोसे खामानि मावनो बिथांमोना साखाफ्रा जानानै दं आरो बिथांमोना दिनै आंजों लोगोसे थानानै खामानि मावनो थाखाय खोथादों आरो बिथांमोननि लाइमोननि जि खौसेथि लाइमोननि जि गोहो बे गोहोआ जुदि आंजों थाफायोब्ला देहेरा समस्तियाव फैबाय थानाय जि बिसायख'थि बेयाव जोंखौ रावबो होबथानो हानाय गोहो थानाय नङा आरो जोङो इउपिपिएल हिसाबै एबार बे जथायाव गोबां भट लानानै देरहानानै बे ओनसोलनि रायजो राजानि थार मोनथायखौ होनो जों हागोन होननानै फोथायदों।